खुलुमबाय दिनैनि बे मागो बोथोराव बरायबाय बयखौबो जोंहा नै मागोनि फिथा बनायदों आरो नैबेथिं जोंहा मा बुङो मुला हाथि बेखौ लकेल दाउदो जानो बेनिफ्राय नैबे फिथा बनायबाय थादो फिथा बनायनायाव सोर फन हरखो बेखौ मिथिला फिथा बनायदों नै बेनिफ्राय नै फिथाया मागोनि मागोनि फिथा बनायदो जोंहा मनमननि ब्रह्मआ मनमननि ब्रह्म नै फिथाखौ बोरै बनायनांगौ बोरैहाय सारायखौ फुदुंग्रोना लानांगौ दै फार्स्टआवहा जायाखै ओंखायनो ओमफ्राय नै होबाय नै हायग्राया जायाखै ओंखायनो बेखौ मा बुङो ओमफ्राय सिबिं सिबिंदो नालेंखरदो बियो बिना फ्रि बुङो आरो सुगार बिना फ्रिनो सुगार बे माबा गैया आरो बियो सिबिं गैयि सिनि गैयिसो ना सिनि गैयिनि बरायबाय ना माबाखौ मागोखौ बरायना बनायदो फिथा मा बुङो बेखौ फिथा एन्थाब जोंनि सानजारथिं दा फिथा एन्थाब बुंबाय दा गुबुन गुबुन जायगायाव मा बुङो दा बेखौ मिथिला फिथा एन्थाब नै जोंनि बिथिं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि अरां हालामाव बेखौ फिथा एन्थाब फिथा बे फिथा एन्थाब नै जाबाय बियो मोनसे फिथा बननायाव बेसेबां मिनिट नांगौ 10 मिनिट ना 10 मिनिट नांगौ फिथा एन्थाब बनायनो बिथिं दोङो फान्थाव बान्दा कबि ओमफ्राय नै माबा पिकनिकनो खिन्थु बर' भाषायाव बे पिकनिक नङा दै लावखार ओंखाम जानाय बेखौ बुङो सोरबा गवालपाराफोर नायदोंबा बुजिनाय नङा ना बेवहाय बुंबाय आरो आं जों एसे न' सालिसो बे गय बारियाव गारना दोननाय बेयावहा बनायदो आरो ओइथिं अमाबो दङ अमाया ग्रं ग्रं गाबदो बारा गैला जोबसिगोन जों साथामल'सो नालाय साथामजों जानानै जों दिनै फैसाया बारा खाङाखै सासेयाव 500 खांदो आरो ना 1500नि लकेल दाउ दोङो ओमफ्राय बयलार दोङो दा संनोसै नै मनायावनो दंजोबो गासिबो बख'वाखै दा लासै बे फार्स्टआव फिथाखौ बनायग्रोबाय आरो जोङो जोब्बाय दे जोङो नै दायो बेदर संनो लागि रेडि लाबाय मुला आलुखौ हानानै लाबाय आरो नै बिथिं जोंहा मनमननि बर'आ माबा देबाय मा बुङो फानलु देदो बिथाङा नै भिडिअ लानायनि एसे माने रागा जोंनानै माबाखौनो खोलैबाय आरो ना बानलु देनायखौनो आरो भिडिअ जानो माहाय लाजिदो आरो ना भिडिअ जानो लाजिदों नै मनमनिया ओमफ्राय नैबे बेदर एवग्राया बोरै एवदो माइ खिथिदोब्रा नै बेदरा रंबो नाङाखै रङाखै ना मा बेदर बियो बयलार फिथा बनायखांबायना दोङो फिथा बनायखांनानै दायो दै बुंदोंमोन नालाय दिनै पार्टिखौ सुरु खालामबाय बेदरखौ नै एवगासिनो दोङो जोबोद गोथाव एवखागोन जाहैबाय आरो ना माबानि दमासिनि मुङाव नै बनायगासिनो बिथाङा
बे संनायनि मुङानो जाहैबाय भाग्यश्री दैमारि आरो नैबे जाहैबाय मनमुनि बर' बे सानैनि संनायनि जालांसै पार्टिजान लिंहरनाय लेखायै आं फैनाय जाहैबाय जाबाय ना